दिनै गहपुर महकुमानि सिङाव थानाय सनापुर गोजौ फरायसालियाव 2021 निफ्राय 2022 मायथाइनि गुन उत्सबखौ जागायजेननाय जायो। फुंनि 8:30 रिंगायाव बे हाबाफारिखौ सनापुर क्लास्टारनि CRCC मिस्टार सन्जिब सैकिया सारा बे हाबाफारिखौ बेखेवफैयो। फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि मिस्टार सहेन उजिरा बे हाबाफारिखौ दैदेनो। स्कुल मेनेजिं कमिटिनि आफादगिरि मिस्टार नुमल चन्द्र बसुमतारी आरो ओनसोलनि रायजो राजाफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लाफायो। फुंबिलि आरजखौ लेङाइ फोरोंगिरि मिस्टार राकेश उजिर आरो मिस्टार मेघनाथ ब्रह्म सारा।